Bonodo Kisor Bhaginde जोंनि आगोलावनो खुलुमबाय खुलुमबाय दंफैयानो माथो आसनाव गोलैबाय दा ग्रुप बाय ग्रुप लानानै लगायना होगोन आखायना होगोन दा खुलुमबाय बे समाव जोङो डिमरे कलेजनि एसोसिएट प्रफेसर सत्येन्द्र भूषण लाल बर' बिथांनो दंफैयो दिनैनि जे हाबाफारिनि बागै बिथां गंगाधर रामसियारा फंनैसो बुंगोन सुंद'यै जोबोद मोजां जे जोंनि जायख्लं नखरनि आरो लोगोसेनो जोंहा बयनिबो अनजानाय फंबाय सत्येन्द्र भूषण लाल बर' जाय दा डिमरिया कलेजाव खामानि मावगासिनो दङ एसोसिएट प्रफेसर हिसाबै बेहाय एसे सावस्रियारि माने जेंना सफैदों आरो बेनि थाखाय जोङो बेखौ जाहाथे इसोरा मोजाङै फाहामना होयो मोजाङै थाबै मोजां खालामना होनो हायो बेखौ जोङो लुबैनानै जोङो हानायमानि जेखौ जोंना नुजाफैनो हादों जेरै जोंहा बिथां निरेन सेनारि दङ लंकेश्वर औवारि दङ जयन्त खेरखातारि दङ बनमालि दङ बेबायदिनो जोंहा किशोर भागिन दङ हेडमास्टार बिदिनो दा दिनेश बर' फैदों बरमा गार्लस हाइ स्कुलनि हेडमास्टार जा देवबार रामसियारि आरो माखासेया फैबावनो गोसोमोन महेश बसुमतारी बेबायदिनो जोंहा रन्जित बिसोर फैजोबनो हायासै थेवब्लाबो दिनै बिनि न'खरावनो जों दान्दिसे नुजानानै बिनि सावस्रियारि हालोदखौ जाहाथे इसोरा मोजाङै खालामना होयो बेखौ जोङो आरज गाबनो फैदोंमोन बे समावनो मोजां नांदों आंहा गोदोनि जोंनि बे लोगोफोरनि मावथि लोगोफोरनि माखासे जिखिनि बिसम्बि मेम'रिफोरखौ दिनै जाखांदों आरो जाखांनायनि गेजेरजोंनो माखासे स्पेसियेलि जा निरेन सेनारि बिथाङा एसेयावनो जोंहा नोंथाङा मुंख'नाय बायदि निरेन सेनारिया फंनैसो गुसुङै सुंद'यै फंनैसो दिनै सत्येन्द्र भूषण लाल बर' बिथांनि न'आव जों फैदों आंनि बैनायबो जायो बेखायनो खोब आबुं मानसि एसे उसुख जाना दङ बेखायनो जों खबर लानो फैदों जोंहा जायख्लं ग्रुप होननाय मोनसे जोंहा माने न'खर मोनसे दङ जोंहा जोबोर मोजां गासैबो फैजोबदो जों गासैबो वेल विजार्स बिथांनि साइस्थ'खौ नुनो मोनदों बेवहाय जोंहा जायख्लं ग्रुपनिनो गोबां एक्टिभ वार्कार माने सोद्रोमा बाय नुनो मोनदों बिथां बनमालि बर' नोंथाङा फंनैसो बुंनांगौ गिबियावनो आङो बिनान गसाइनि खाथियाव आदा सत्येन्द्रनि देहाया जाहाथे थाबैनो मोजां जायो बेखौ आरज गाबबाय लोगोसे दिनैनि बे गौथुमाव नुजाफैनाय बयबो जोंनि जायख्लं ग्रुपनि सोद्रोमाफोरखौ जों साबायखर होबाय फिन खावलायनो सानो आङो जोंनि दासान्दि सिसिनि कअपारेटिभ ससाइटि प्राइभेट लिमिटेडनि मानगोनां CSD बिथां जयन्त खेरखेतारि बिथांखौ नुनो मोनदों बिथाङा फंनैसो बुंगोन दिनै बेहाय जों डिमरियाव आदा सत्येन्द्रनि न'आव फैनानै जायख्लं हानजानिफ्राय बिथांनि सावस्रिनि सोमोन्दै नोंथांमोना दि बे जायख्लं हानजा बे आसलते मा ग्रुप जोङो गोसो गोरोबनाय जोंनि आदामोन बरिया गासैबो ज' जानानै मोनसे हानजा सुजुदोंमोन बे हानजाया दिनै जोंहा बोसोरब्रैसो जाबाय बे बोसोरब्रै आगान सुरनायाव जों गासैबो ज' आं बुंनो सानो बे जायख्लं ग्रुप बे मोनसे सुबुं अनसायारि मोनसे गौथुम नंगौ बे जों बेयाव गासैबो बिनिनो लोगोसेनो गोख्रों सासे सोद्रोमा बिथां देवबार रामसियारि बिथांखौ नुनो मोनदों बिथाङा फंनैसो बुंगोन आं गासैखौबो बरायबाय जोंनि जायख्लंआव थानाय गासैखौबो आरो बयनिबो मोजां गोजोननाय थाबाय आरो एसेयावनो दङ जोंहा टाउन एन्ड कान्ट्रि प्लेनिंनि
CSD जइन्ट डिरेक्टर क'क्राझार बे अफिसियेल माबा जाहैबाय बिथां अफिसियेल जोंनि गेजेरावबोदि गेदेर गेदेर अफिसार दङ बेखौ जोङो एसे फंनैसो बुंनांगौ नोंथाङा बुंनांगौ बयनिसिमबो आंनि गाहाम अनसायनाय हरबाय जायख्लं ग्रुप आरो लोगोसे गासैबो जाखांनाय सेंग्रा सिख्ला लिरगिरिफोरखौ आङो अनसायो जोंनि थाखाय माबा मोनसे संस्कारमूलक बा माबा मोनसे सृष्टि बरिया बरिया नोंथांनि बे बाथ्राखिनिखौ खोनानानै बे जायख्लं ग्रुपनि थांखिफोरखौ जों एसे मिथिनो मोनो आच्चा जोंहा गोबां सम गैया जोङो थाब थाबै जोङो गुबुन गुबुन गोबां सोद्रोमा दङ जोंनि गुबै थांखिनि जों जायनाव फैदों बिथां जोंनि डिमरा कलेजनि बिथां चैतन्य भुजनलाल बर' बिथांनियाव जों न'खराव फैदों बिथाङा न'खरावनो दङ जोङो बरियासो दिनै लोगो मोनफैदों एकदम फिक्स प्रग्राम खालामनानै जों फैदों जोंहा चैतन्य भुजनलाल बर' मोनसे समनि सासे गाहाम एक्टर फावनारि मोनसे समनि सासे फरायसानि दैदेनगिरि बिथां चैतन्य भुजनलाल आरो दाथ' फोरोंगिरि माने एस'सियेट प्रफेसार होनना बुंदों बिथाङा सोलोंथाइजों गोबां सासे शिक्षाबिद हिसाबै बिथाङा सुंद'यै बिथाङा दिनैसिम माबायदि समाजाव कन्ट्रिबिउसन होदों आरो बिथाङा दा मा मावगासिनो दङ बिनि बागै कन्ट्रिबिउसनखौ आं बारा बुंनो थांला दा आंनि न'आव जे दा आंनियाव जे बयबो जे जोंहा जायख्लंनि सोद्रोमा बिथाङाबो सासे जोंनि जायख्लं ग्रुपनि सासे गोख्रों सोद्रोमा सोद्रोमाफोरा बयबो फैदो फैनानै आंखौ बायमान एनकारेज खालामदो दिनैदि बे जायख्लं ग्रुपआ नोंथांनि न' सफैदों नोंथांनि गोसोआव निस्सय माबा मोनसे सानखांनाय फैदों बहुद गोजोननाय मोनदों बरिया बिथाङा बारा बुंनो सानाखै गोसोआव गोसोनि खोथा गोरबोआव गोबां बुंनो दङ थेवबो गोबां बुंनानैथ' माबानो बेखेवजोबनो हाया बिथांनि फंनैसो बाथ्राखौ मोननानै जोबोद गोजोननाय थाबाय आरो जोंहा दङ जोंनि गोदोनि जोंनि माने बाथौनि सासे बाथौसा जोंहा दिनेश मुसाहारि अके सैतेन फंबायनि न'आव जोङो जायख्लं ग्रुपनिफ्राय माने खौरां लानो फैदों सैतेना मोजाङैनो माबा जानो हाथों हामबोनो हाथों फिन थाजिम जाफिननो हाथों बेखौ जोङो जायख्लं ग्रुपनिफ्राय लोगोसे नोंथाङाबो दिनेश मुसाहारि बिथां नोंथाङाबो सासे बाथौसा हिसाबै बाथौ बोराइनि सेराव निस्सय अके बरिया वाव हिर' बर' फिल्मर एक्टर रि आं बारसे सेवालि बिबार आं मोदोमनायखौ होनो लुगैयो बुहुमनो नाथाय आंनो जेबो नाङायनि जेबो नाङा आंनो फिन आदा नों आंखौ माबायदि सानो बिबार बायदि सानो आङो सैथोनि डायलग बे समाव जोंहा रुपालिन बे नाटकनि मोननैसो दृश्यनि डायलगखौ जोंहा निरेन सिनारि मानिनां बिथाङा आवरायगोन गोदो 1984 नि जामानायाव जामाना एसे गिदिं एसे मोखाङा जायो बरिया न' आंनिया केमेरायासो बेलेग एसे दामि इयो अके दे रि एक्सन गोदो 1984 मायथाइनि गेजेराव आङो सासे सफल जुबकमोन नलबारि कलेजाव आं फरायोमोन
असमिया साबजेक्टआव आं अनार्स लानानै आं डिग्री कर्सखौ फरायो औ आङो असमियानि अनार्सआव मोनसे नाटक आङो मोनदोंमोन बे जाबाय रुपालिम बेनि लिरगिरिया रुपकर ज्योति प्रसाद आगर बिथांनि जि लिरनाय बेयाव आङो जोबोरैनो थारमाने आंनि गोसोखौ माने बिराद माने दा बे रुपालिमनि बबे मोनसे एक्टखौ फावखौ नोंथाङा खालामनो सानदों माने रुपालिम नाटकनि मोनसे डायलग आंहा दाबो गोसोआव बेरखांफैबाय थायो बे डायलगा गुबै फावनारि दलितनि ना हिर'नि माने हिर' आरो हिर'इन सानैनि अके बरिया हिर'इना उत्तरखौ बरिया नंगौ हिर'इना बुंदोंमोन औ মোক মায়াবৰ ওচৰলৈ যাবলৈ দিয়ক মই মায়াবক খুব ভাল পাওঁ রূপালিম খালি মায়াব ফোনে তুমি খালি মায়াবর কথা কোৱা নামৰ ৰজা মণিমুগ্ধ কোঁৱৰ নামৰ ৰজা নামৰ মণিমুগ্ধ কোঁৱৰ মই ইচ্ছা কৰিলে তোমার দোকানে দি বই হওয়ার উপর ফটিকা মই বাঁচিয়ে চিয়াই দিব পারো ইচ্ছা করে তোমার গোলাপী ওঠত মই কলঙ্কৰ সুমা খানি দিব পারো ইচ্ছা কৰিলে মই তোমার পঙ্কজ কান্তি মূলবন দেহত মই মোৰ কামনাৰ ৰঙা গোলাপ খানি দিব পারো খেলা ৰঙে এতিয়াই আচৰিত ধৰণৰ অভিনয় बिथां सैनारिनि जि माने नाटक खालामनाय बिनि सायाव रुपालिम बिनि कमेन्ट नोंथाङा बिनि सायाव मा बुङो आं गोरबोनिफ्राय सैनारि दा बिथांखौ साबायखर बावदों मानो होनोब्ला नलबारि कलेजाव फरायनाय समनि बै डायलगा दिनैबो बिथांनि बिखा सिङाव गोरबो सिङाव एग्लुंबाय थायो माबा जानानै दङ महर मोननानै दङ मोनसे बे डायलगा दिनै ओंखारबोनायाव आं जिहेतु रुपालिम डायलगखौबो रुपालिम नाटकखौबो नायजाबखौबो मोजाङै मिथिगौ जोंबो फरायदोंमोन बे नाटकनि डायलग बायदिसिनाफोरखौ ओरैनोबो बिराद मोजां खाथार राजा मणिमुग्ध रुपालिम बेफोरो इनायनो रमान्टिक रुपालिमा मायाबखौ मोजां मोनोमोन मणिमुग्धआ राजाबाबो इखौ मोजां मोनामोन बेबायदि डायलगा थारैनो बिराद एट्राक्टिभ आं गोरबोनिफ्राय बिथांखौ साबायखर बावबाय बिथांनि जि एक्ट खालामनाय बिथांनि जि डायलग माबानाय बे एक्जेक्टलि माने बेरखांदों बेखौ नोंथाङा बुंनो सानदों बेखौ बुंदों बरिया मोजां मोनोमोन आंबो रुपालिम दाबो फरायबाय थायो आङो राजा मणिमुग्धआ मोसा बुथारलायनानै लाना फैदोंमोन रुपालिमखौ माबा आकर्षित खालामथारनो मौन भाषाखौ बुजि मोनैसै लिरथुमनाया बयनियावबो दोंसेबो दोङोथ' खालि लिरनोल' जमा जाना दङ लिरनाय मोनबा गारि दोनदो गारि दोननानै बायजोआव गारिया गोदोर ना
देलायनाय जादो साखो दा बारा लोंला लोङा बारा होखायाखै नोंसोरनिखो जुदि लोंबाबा मोजां मोनो आरो बारा जाबाय मा गोदो खोथानि Itu nama teman. ओइ केजोनसो जाजागोन ना बबे? ओइ केजोनसो ना जायो बे खान्थि गैया जानाय बेखौ लानानै Ikan lah kira. Masih kan lah. बेखौ जायालै रावजाया माने मोखाङाव बहुद दिन जाखायाखै बयबो बै मिथिना मोननायफोरखौ Oh. बेफोरखौ पपुलार जानायनि मोनफा माबालै आइजें Kalsar na ibu bang ba? बिनि साननैसो उनाव आं फिन हरनो बाध्य जाबाय आं फिन लिरदोंमोन जाहैबाय आं फिन हरदोंमोन नोंनि जिउ जारिमिन सनारि आयदा फैसालि बेखेवजेननाय माग दाननि बबेबा मोनसे रजे मोनाबिलिनि रैसुमै बरिया बरिया वाह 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 रोमान्टिक रोमान्टिक Boleh. जोब्बाय बेखिनियानो आंनि Bini lo. बिनि उनाव मोनसे बुंदोंमोन माने सिनायथिखौ होदोंमोन आं बुंदोंमोन ना नोंनि जिउ जारिमिन सनारि आयदा फैसालि बेखेवजेननाय माग दाननि बबेबा मोनसे रजे मोनाबिलिनि रैसुमै सोराङा सारबावथों नों दा लाइजामनि नोंदा दोनलांबाय जायो Saya macam boleh tulis नोंदा थुनलाइयाव दोनबाय आरो नोंसोरनो बुंबाय काहिनिया बास्तबमोन थुनलाइयाव दोनदों थुनलाइनि महर होबाय बरिया एसेयावनो जोङो फिन फैफिनदों एसेयावनो फिन फैफिनदों जोंहा जोंनि बाक्सा जिल्लानि जे सासे गोख्रों मावथि आबोबनि बिथाङा दासान्दि मा बिबानाव दङ आरो बिथाङा सासे फोरोंगिरिबो बिथाङा गावनो बुंना लागोन निस्सय खुला गोसोयै बिथाङाबो सासे जायख्लं ग्रुपनिनो जोंनिनो गोख्रों सोद्रोमा मानगोनां निरेन सैनारिनि अनजालि बिजि फंनैसो बुंगोन धोरोम बिजि एसे एसे बेवहाय टिमुरियाव माबोरै मोनफैखो आं जायख्लं ग्रुपनि सिमांनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय एक्चुअली आं जायख्लं ग्रुपनि फेमिलिनि एज ए सासे मेम्बार होननानै बुंना लानायनि कारनानो बे आंनि बोराया थामहिनबा बोरायाखै र' दा सैनारि बाबा सेंग्राय दं आं गिबियावनो जायख्लं ग्रुपखौ आं बाख्नायग्रोयो बा मान बावो ओरैबायदि मोनसे समनि कर्बि बिथांमोना गावसोरनि ग्रुपखौ दिनै गुबुन गुबुन माबायाव जायगायाव थानानै गुबुन गुबुन आलदा आलदा खामानि मावना थाहैदोंब्लाबो मोनसे बेन्दोंनि गेजेरजों बोनस्रोदनानै जे बरिया सम सम माने जयै जेनेबा नोंथांनि खुगानिफ्राय जोंनि जायख्लं ग्रुपनि थांखि बिथांखिनि बायदि एक्सप्रेसन बेखौ जोङो मिथिना मोनबाय बरिया आरो आं बेखौ बुंगोन गिबियाव जाहाथे बे जायख्लं ग्रुपआ फिन जोबनायसिम थायो दिनै नैबे बिथांनि न'आव जोबनाय गैया माने बिथांनि देहाया सावस्रिया एसे गाज्रि ओंखायनो बिथांनि हालोदखौ खबर जाखायो मानसिया असुख बिसुख जाखायो आरोबाव दिनै बेखौ मोजाङै नायोबा बिथांनि बरिया जाया बेखौ बुंनो हाया बरिया बे बरिया जाबावगोन आरो फिन बिथांनि सोरबा सासेनियावबो बेबायदि बाथ्राजों थांलाय फैलायै माने सहज सुजुग सुबिदा लानानै जोङो बुंगासिनो दङ मा बे जायख्लं ग्रुपआ मोनसे सुबुं अनसायारि मोनसे ग्रुप बा आफाद गतिके बिनि थांखि बिथाङा इयुनावहाय माबायदि जानांगौ फंनैसोल' बुंनाय बेनि बे माने जेनेबा सुबुं अनसाय होननानै बुंदों बिथांमोना एक्चुअलि नंगौ मोनसे ग्रुप जानो गोनांब्ला बे ग्रुपआ अकल दानानैल' दलद थानाय सम नुजालायनाय बे नङा बे ग्रुपनि गेजेराव सोरबा सासे माबा मोनसे जादों माबा मोनसे जायाखै फासायनाय देरहानाय जेननाय बेफोरनि गासैयावबो खमबादि लालायनानै जाहाथे फैबाय थानाय सानफोरावबो बेबायदि बरिया बिथाङा मोजां सासे बिबुंसारगिरिखा बिथांनि फंनैसो बाथ्रायाव जों बुजिना मोनबाय जायख्लं ग्रुपनि जि गेदेमा थांखि
गोजान जिथु गोजानाव मा मावगोन इयुनाव मा मावगोन बेफोर बाथ्राखौ जों मिथिनो मोना अके थेंक इउ मेडाम बे समाव आं थोंजोङै जों जाय थांखियाव फैदोंमोन बिथां सत्येन्द्र भुषन लाल बर' बा बिथांनि मुङा जोबोद गोलाव अलंकारानो गोबां दङ मोनथामनि बारा दङ भुषन लाल बर' सत्येन्द्र भुषन लाल गोबां अलंकार दङ बे अलंकार हिसाबै बिथाङा अलंकारनिनो बिथाङा बिगोमा बिथांनि न'खराव जे जों फैदों बे फैनायनि बागै जायख्लं ग्रुपनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय जायख्लं ग्रुपनि गासैबो सोद्रोमाया फैनो हायाखैबाबो गोबाङानो आंनि न'आवसिम फैबाय दा थाइजौखौ बायमान गलाङो जेबो नङा बे जाखायो मानसिनि जिउआव बयबो जे ज' जानानै आंनि न'आव फैदो आरो आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेफोरबायदिनो जोंनि जायख्लं ग्रुपनि सोद्रोमाफोरा ज' जाना थानांगोन मानसिया नोंथांनि गोसोआव नोंथाङा लोरबां माबाया दङ थेवबो जेबो नङा बे मानसिया असुख बिसुखआ जाखायो लोरबां जायो मालाबा जानाय लोंनायनि खेथ्रआव बेबायदि माबा जायो गोबां भेजाल खायद' बेफोरनि थाखाय जायो नोंथांनि देहाया फिन थाजिम जाफिनथों मोजां सावस्रि लानानै नोंथाङा समाजनि खामानि मावफिननो हाथों बेखौ जों अराय मिजिंथियो आंबो सानो आंबो डाक्टरनि पुरा एडभाइस लादो आरो आंनि गोसोनि अननायाव सानसे आं आरोबाव सुस्थ' जाफिनगोन निस्सय रायजोनि जानानै खामानि मावफिननो हाफिनगोन खामानि मावनो नाजागोन बरिया गोजोननाय थाबाय नोंथांनि इयुन जिउआ गोजोन जाथों बेखौ जों हास्थायबाय जायख्लं ग्रुपनिफ्राय फिन नोंथाङा थाजिम जानानै माने लं लाइफ गोलाव जिउ थांनानै थानो हाथों बेखौ जोङो जायख्लंनिफ्राय बयबो सोद्रोमा जाना जों मिजिंथिबाय बरिया दा बेनिफ्राय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांब्लानो जाबाय गेटआव गसंनानै गोथां न'खौ नुहुरब्ला ओरै गिदिंनानै सहैब्लानो बे समाव जोंहा जायख्लं ग्रुपनि आनजाद सोद्रोमाफ्रा ओंखाम जागासिनो दङ बायदिसिना बाथ्रा बायदिसिना टपिक दिहुनगासिनो दङ बे समाव आं सिनाखि खालामनो सानदों बिथांनिनो धोरोम बिजि नै जग लानाय बिथांनि धोरोम बिजि जानानै दङ लोगोसे फंनैसो एसे बुंनाय दिनैनि बागै फंनैसो माबा मोनसे नोंथांनि गोसोआव माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों बरिया माने जाहोनो हानायखाय मोजां मोनदों बरिया जादे बराम सरनि मेथाइखौ सिनारिदा मेथाइखौ एसे मोजां खोनादोंमोन एसे फिन जा भिडिअ लागासिनो दं खनफिनदो ताहानि प्रेम अके दे যদি তুমি মরম দিয়া সদায় যাব গধূলি ও আই ঐ লিলি পদুমি বরিয়া কোনে কোনে পারে